खुलुमबाय लोगोफोर गासैखौबो आंनि बड'लेण्ड जब्स इनफ' चेनेलाव। लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव आं दिनै मोनसे गोजोन खौरां लाना फैदों। बेनो जादों एफकेटनि साख्रि ओंखारदों। स' नोंथांमोना जोबजासिम नायलांबाय थादो। बेयाव मादि एप्लाइ खालामनांगौ आरो मा नांगौ। बिदिनो नोंथांमोना जब्सनि खौरां मोनबाय थानो लुबैयोबा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लादो आरो बेल आइकनखौ टेप खालामना ला, जाहाथे आं गोदान पस्ट होबानो नोंथांमोननि गेजेराव नटिफिकेशन मोनहैयो। स' दानिया जों जागायदिनि। बेनो जादों इन्डियान एयार फर्स एफकेटनि रिक्रुटमेन्ट। बेयाव 334 वेकेन्सि दं आरो बेनो जादों फ्लाइं ब्रान्च आरो ग्राउन्ड डिउटिनि टेक्निकेल आरो नन टेक्निकेल मोन्नैबो। स' बेयाव एनसिसि स्पेसियल एन्ट्रि स्किमबो दं, जेराव नुनो मोनदों नै नोंथांमोना बेयाव एनसिसि स्पेसियल एन्ट्रि फर कर्सेस कमेन्सिं इन जुलाइ 2022। स' बेयो स्टार्ट जागोन जोंहा 1 जुननिफ्राय लानानै 30 जुनसिम नोंथांमोना फिलआप खालामनो हागोन। स' नोंथांमोना 1 जुननिफ्राय फिलआप खालामबानो जाबाय। बे साख्रिखौ हिन्जावसाफोराबो एप्लाइ खालामनो हागोन। स' जों गिबियावनो नायगोन पस्ट आरो भेकेन्सि। स' बेयाव मा दं, एफकेट एन्ट्रियाव मोनथाम दं, जेराव फ्लाइं, ग्राउन्ड डिउटि टेक्निकेल आरो ग्राउन्ड डिउटि नन टेक्निकेल दं। बेयाव दं फ्लाइंनि थाखाय एसएससिनि थाखाय 96, माने एसएससि माने शर्ट सार्भिस कमिसन, बेयो जाबाय लं टार्मनि नङा आरोना, पार्मानेन्ट कमिसन नङा। स' बेयाव एसएससिनि थाखाय 96 आरो ग्राउन्ड डिउटियाव टेक्निकेलनि थाखाय मोननै दं बेयावबो, एर'नटिकेल इन्जिनियारिं इलेक्ट्रनिक्स आरो एर'नटिकेल इन्जिनियारिं मेकानिक आरोना, मेकानिक्सनि बे जाबाय पार्मानेन्ट कमिसनाव दं 20 आरो एसएससि शर्ट सार्भिस कमिसनाव दं 78। बिदिनो मेकानिक्सआव दं, पिसिआव दं 08 आरो एसएससिआव दं 31 आरो ग्राउन्ड डिउटि नन टेक्निकेलाव दं एडमिननि थाखाय, माने एडमिनिस्ट्रेसननि थाखाय 10 पस्टआ जादों पार्मानेन्ट कमिसननि आरो शर्ट सार्भिस कमिसनाव जादों 42 पस्ट आरो इडुकेसनाव मा दं जोंहा पिसिआव 04 आरो एसएससिआव 17। स' नैथियाव मा दं जोंहा एनसिसि स्पेसियल एन्ट्रि, बे जाबाय फ्लाइंआव 10% सिट्स आउट अफ सिडिएससि भेकेन्सिस फर पिसि, माने पार्मानेन्ट कमिसन आरो सिडिएससि जादों कमन डिफेन्स सार्भिस एग्जामिनेसन, जायफोरा बेखौ होदोंमोन बिनि मा होनो बेयाव जागोन 10% सिटआ बिसोरनि थाखाय रिजार्भ आरोना। आरो 10% सिट आउट अफ एफकेट भेकेन्सिस फर एसएससि, माने शर्ट सार्भिस कमिसन थाखाय एफकेट एग्जाम होनायफोराबो मोनगोन आरोना डाइरेक्ट। बे जाबाय एनसिसि स्पेसियल एन्ट्रियाव आरो। स' थामथियाव जोंहा मेट्रलजि एन्ट्रि दं। मेट्रलजियाव मा पिसिआव 6 सिट दं आरो एसएससिनि थाखाय 22 सिट आरोना, बेनो। बेयाव होनाय दं एलिजिबिलिटि क्राइटेरियाखौबो रोखा रोखा होनाय दं आङो। एजुकेसन क्वालिफिकेसन, फ्लाइं ब्रान्चआव मा नांगौ, नै केन्डिडेट शुड हेभ मेन्डेटरिलि पास विथ ए मिनिमाम अफ 50% मार्क्स इच इन मेथ्स एन्ड फिजिक्स। बेखौ नोंथांमोना 50% मार्क्स लानानै पास खालामनाय जानांगोन 10+2 आव आरोना। ओमफ्राय एन्ड ग्रेजुएसन विथ मिनिमाम 3 years डिग्री कोर्स इन एनी डिसिप्लिन फ्रम ए रिकगनाइज इउनिभार्सिटि, अनलि रिकगनाइज इउनिभार्सिटि जानांगौ, जेराव नोंहा डिग्री कर्सआ 60% मार्क्स लानानै पास खालामनाय जानांगोन आरो बिए आरो बिटेक डिग्री थानायाबो होनो हागोन, जेराव 60% मार्क्स नांगौ बेयावबो। ओमफ्राय और मा होनदों, कैंडिडेट्स हु हैव क्लियर सेक्शन ए एंड बी एग्जामिनेशन ऑफ एसोसिएट मेंबरशिप ऑफ इंस्टीट्यूशन ऑफ इंजीनियर्स, माने इंजीनियर्सफोरनि थाखाय एक्सट्रा एग्जाम जायो, बेयाव ए बी आरो एग्जामिनेशन दं। बेयाव नोंथांमोना पास जादोंबा, माने 60% लानानै पास जादोंबा बेयावबो नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन। स' ग्राउन्ड डिउटि टेक्निकेल ब्रान्च, बे जाबाय एर'नटिकेल इन्जिनियारिं इलेक्ट्रनिक्सनि। नोंथांमोना बे सेमानो, नोंथांमोना मोजाङै नायना लागोन बेखौ फार्स्टनिफ्राय फरायनानै। आं बारा गोबाव खालामला, माने इथिं गाहायावबो दंबावो जोंहा बुंनो। स' बेबो इन्जिनियारिंनि मेकानिकेल, बेखौ नोंथांमोना मोजाङै नायना लागोन। बेयाव एनसिसि स्पेसियल एन्ट्रिबो दं नै फ्लाइं ब्रान्चनि थाखाय, बेयाव मा नांगौ नोंथांमोना बेखौबो नायना लादो। स' सेलारियाव जोंहा मा दं, पे स्केला जागोन फ्लाइं अफिसारनि थाखाय 56,100निफ्राय लानानै 1,77,500, बे जाबाय रेन्ज ना। स' बिसोरनि पे लेभेल स्केला जागोन 10, बे 10 लेभेलाव होनाय जायो। ओमफ्राय आरो
MSP 15,500 बेखौ MSP हिसाबै होनाय जागोन आरो फ्लाइट केडेट सेल रिसिभ ए फिक्स स्टाइपेन्ड अफ रेस्ट 56,100 नोंथाङा ट्रेनिंनि टाइमाव नोंथांमोना 56,100 रुपिस बेखौ मोनगोन आरो ना स्टाइपेन्ड रोखोमै मोनगोन बेखौ ट्रेनिंनि टाइमाव आरो मेरिटेल स्टेटासआव मा जागोन नोंहा केन्डिडेट्स बिल' 25 years of age must be unmarried ओमफ्राय 25 yearsनि गाहायाव जानांगोन आरो बेयाव केन्डिडेट्सआ अनमेरिड जानांगोन आरो ना ओमफ्राय आरो widowers and divorces with or without encumbrances below 25 years of age are also not eligible ओमफ्राय 25 yearsनि गाहायाव जाय widowers दं divorces जानाय दं आरो widowsफोर दं बिसोरबो मोना आरोना बेयाव एलिजिबल नङा बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय स' एज लिमिटआव मा दं जोंहा फ्लाइंग ब्रान्चआव 20 to 24 years एज अन 1st July 2022 बे 1st July 22 आव नोंथांमोना बिसिम जाहैनांगोन आरोना 24 years मेक्सिमाम आरो 20 मिनिमाम आरो स' बेयाव born between होनाय दं नै 02 July 1998 to 1st July 2002 बे बिनिफ्राय लानानै बिसिमाव नोंथांमोना जोनोम जानाय जानांगोन आरो So upper age limit for candidates holding valid and current commercial pilot license is issued by DGCA is irreversible माने बेयाव relaxation दं बे pilot license थानायफोराव बे जाबाय up to 26 years माने 2 years extra बेयो थाबाबो होनो हागोन आरोना 26 years जाबाबो होनो हागोन आरो ग्राउन्ड डिउटियाव मा टेक्निकेल आरो नन टेक्निकेल मोननैनि थाखायबो 20 to 26 years बेयाव माने 26 years सिम होनो हागोन आरो नोंथांमोना स' बेनो आरो एग्जाम पेटार्नखौ नै बेयाव जागोन मोननै रोखोमनि एग्जाम जायो एफकेट एग्जाम बेयाव जागोन 100 questions on general awareness verbal ability in English numerical आरो reasoning बेफोर मोननै जागोन आरो बे जाबाय 2 hoursनि थाखाय 300 marks आरो EKT जायो EKT बे जाबाय for candidate with one of the choices माने मोनसेल' चॉइस खालामनो हागोन नोंहा टेक्निकेल बा माने टेक्निकेलाव आरो टेक्निकेल ब्रान्चआव मोनसेल' चॉइस खालामनाय There will be 50 questions on mechanical, computer science and electrical and electronics of 150 marks माने 150 marks नि जागोन आरो duration नोंहा 45 minutes नि जागोन आरो So marking scheme होनाय दं 3 marks मोनसे एन्साराव 3 marks मोनगोन नोंथांमोना आरो 1 mark will be deducted माने मोनसे जुदि नोंथांमोना एटेम्प्ट खालामनानै जुदि मिस्टेक जायो बेयाव नोंथांमोननि मार्कआ डिडाक्ट जागोन आरो 1 mark डिडाक्ट जागोन ओमफ्राय एटेम्प्ट खालामाबा बिनि माइनास मार्किं गैया बे आरो ओमफ्राय नै सिलेबासआ मा दं इंलिश दं जेनेरेल एवारनेस आरो निउमेरिकेल एबिलिटि रिजनिं एन्ड मिलिटारि एप्टिटिउड टेस्ट बिसोर 4 रोखोमनि सिलेबास दं बेयाव स' नोंथांमोना बेखौ मोजाङै नायना लागोन आरो सेलेक्शन प्रसिजार मा जायो माने फार्स्टआवथ' नोंथांमोना रिटेन एग्जामखौ होखानांगोन एफकेटनि ओमफ्राय स्टेज 1 आव जोंहा बिनि उनाव रिटेन एग्जाम लिरखांनायनि उनाव मा जागोन अफिसार इन्टेलिजेन्स रेटिं टेस्ट मोनसे रेटिं टेस्ट जायो बेयाव अफिसार इन्टेलिजेन्सनि आरोना along with picture perception and discussion test बेयाव जागोन डिसकासनबो थागोन आरो पिक्चार पारसेप्शन थागोन आरोना आरो स्टेज सेकेन्डआव मा जागोन साइकोलजिकल टेस्ट माने साइकोलजिकल टेस्ट जायो आरोना ग्रुप टेस्ट एन्ड इन्टारभिउ विथ कमेन्ट्स आफ्टर डकुमेन्ट चेक फर द नेक्स्ट 5 days माने ना पुरा डकुमेन्ट्सफोरा चेक खालामनानै डकुमेन्टफोरखौ चेक खालामनानै बेफोर जागोन आरो साइकोलजिकल टेस्ट ग्रुप टेस्ट ओमफ्राय इन्टारभिउ बेफोर जागोन आरो स' बेनो ओमफ्राय आरो फर्थआव जों दं ग्रुप टेस्ट इन्टारभिउस बे जागोन ओमफ्राय मेडिकेल एग्जामिनेसन जागोन बिनि उनाव मेडिकेल एग्जामिनेसनाथ' मास्ट बि बेयाव जेरावबो जाखायो नोंहा इन्डियान आर्मियाव थांबा आरो बिनि उनाव मा दं बिनि उनाव नोंथांमोननि मेरिट लिस्ट ओंखारगोन आरोना कम्पाइल अन द बेसिस अफ योर पारफरमेन्सखौ लानानै NAFSB इन्टारभिउ बे इन्टारभिउआव मा जागोन बेखौ लानानै गासिबो लानानै नोंहा मेरिट लिस्टआ फाइनालि आउट जागोन आरोना स' बेनो आरो एग्जाम फिसआव मा जागोन अल दि केन्डिडेट्स हेभ टु पे एमाउन्ट अफ रेस्ट 250 नोंथांमोना गासिबो 250 रुपिस पे खालामनांगोन आरो एक्सेप्ट फर NCC स्पेसियेल एन्ट्रि सोरबा खालामबा बेयाव एग्जाम फिसखौ होनाङा आरोना एप्लिकेसन फिसखौ होनाङा आरो मादि एप्लाइ खालामगोन नोंथांमोना नै जोबनायाव फैबाय जोंहा एप्लाइ मादि खालामगोन Eligible and interested candidates can apply for IAF FK 2021 through careerindianairforce.cdsc.in बेयाव गावसोरनि अफिसियेल वेबसाइटआव नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन आरो जुदि बेखौ खालामनो गोब्राब मोनोबा आं नोंथांमोननि थाखाय
इजि वे दोन्दों इम्पर्टेन्ट लिंक्सआव नायनो हागोन एडभार्टाइजमेन्टबो दंखायो बेयाव नोंथांमोना बेखौ क्लिक खालामनानै नायनो हागोन बेयाव नोंहा डाउनलड जागोन नोंथांमोनखौ बेखौ मोजाङै नायनो हागोन आरो बेयावनो एप्लिकेसन लिंकबो होनाय दं नोंथांमोना एप्लिकेसन लिंकआव थुबा डाइरेक्ट जेराव एप्लाइ खालामनो हायो बेयाव नोंथांमोना बे पेजाव मोनहैगोन आरोना बेनिफ्राय एप्लाइ खालामबानो जाबाय स' दा बेयो गेवथ'वाखै बे जाबाय 1 जुननिफ्रायसो गेवगोन स' 1 जुननिफ्राय नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन स' बिसिनोसै नोंथांमोना बेबायदिनो साख्रिनि खौरां मोनबाय थानो लुबैबा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला आरो लोगोफोरनावबो शेयार खालाम आं बेबायदिनो गासिबो रोखोमनि जब्सनि नटिफिकेसन लाबोगोन आरो जेराव एडमिसनफोरनि थायोबा आरो बबा स्कलारशिपनि होयोबा आं बेफोरबायदि नटिफिकेसनफोरखौ लाबोबाय थागोन नोंथांमोना जास्ट आंखौ हेल्प खालामबानो जाबाय स' देट आं मोजाङै आवगायलांनो हायो नोंथांमोना जास्ट साबस्क्राइब आरो बेल आइकनखौ थुबानो जाबाय गोजोन्थों